गाहाम हामलायनायखौ बयनिबो आं भिडिअ खालामनो नागिरदों। थारमाने आंनि इउटुबनि नामखौ आं सोलायनोसै। बेखौ मारै सोलायो बेखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो थाखाय देखायनो थाखाय आखायाव लादों। नोंथांमोनहा भिडिअखौ जाहाथे जोबजासे नायलाङो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामनानै होयो। गिबियाव मबाइलनि डाटाया अन जानानै दंखायो। आं गुगोल क्रमजों बानायगोन नालाय क्रमखौ अपेन खालामबाय। आंना मबाइला एसे स्ल' जानानै दं, ओंखायनो एसे टाइम लायो। नेटआबो स्ल'। थाबखौनो अपेन जायासै। नैबे आंना इउटुब सार्च खालामनाय दंखायो नालाय इउटुबाव डाइरेक्ट थुनानै होबाय आं। बिनि उनाव बै फिसाखौ बांद्राय सिनाया, ओंखायनो एसे जुम खालामनानै लानाय जाबाय। नैबे गुगोल साइन खालामग्रा जायगा, थारमानि जि जायगायाव आंनि जिमेइला साइन जानानै दं, आंनि फटक नुजानानै दंखायो। आं बे फटकआव थुनानै होबाय। थाब जानो नागिरा बहाय, एसे बिजि जायो नेटआ, ओंखायनो एसे टाइम लायो, सम लायो एसे। नुजाफैबाय। नैबे सेटिंनि सावगारि, थारमाने ओरै राउन्ड स्प्रिं बायदि राउन्ड, बाहाय थुनानै होनांगोन। होमबानो नुजाफैनायनि नाम चेन्ज खालामनायनि माबाया नुजाफैगोन। दा नैबे नुजाफैबाय, एसे जुम खालामबाय। नैबे इडिट अन गुगोल बाहाय थुनानै लाग्रोबाय, बाहाय क्लिक खालामबाय। बाहाय क्लिक खालामनानै एसे नेटआ स्ल'खाय ओंखायनो बांद्राय खामानि मावा जादों। सरि। नै आंनि चेनेलनि नामा नै फार्स्ट नेम आरो लास्ट नेम जानानै दं, आरो निक नेमबो दं। निक नेमबो होनो हायो, नाथाय निक नेमखौ आं होनाय नंला। दा आं नैबे आंनि सिगांनि नामखौ डिलिट खालामसै। बड'लेण्ड फिल्म इन्डास्ट्रि बेखौ दानजोब्बाय आं टटेलि। दा आं नामखौ सोलायनानै शेरजासन दोननो सानबाय। बेनिखायनो आं शेरजासन बानामखौ लिरनोसै। हें जादों मबाइला। शेरजास्रोन लिरबाय आं। दा बेखौ अके होबानो थासिगोन आरो। शेरजास्रोन अके होनानै दोनबाय। चेन्ज नेमाव थुनोसै। शेरजास्रोन जानानै थाबाय नै। आरो आं उननि समाव माखासे गुगोलनि नेमाबो आंना शेरजासन जानानै थाबाय। दा बे नेमखौ आं उननि भिडिअआव सोलायनानै होनाय जासिगोन। एसेनोसै, गोजोन्थों।